We want justice. We want justice. We want justice. गासै बर'नि माहारियारि गौथुम आरो गुबुन गुबुन ट्राइबेल फरायसा आफाद आरो गौथुमफोर लोगो नांनानै उदालगुरि भेरगाव आरो तामुलपुर मोनथाम साब डिभिजनाव दिनै कोअर्डिनेशन फर उदालगुरि HPC डिमान्ड कमिटि बिनि बानजायनायाव 2 घन्टानि खुद्रि सारनाय हाबाफारि प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन बेयाव जादों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे दरं नामजों जि लकसभा 11टा विधानसभा समष्टिखौ लानानै जि दादों बेखौ जोङो टटेलि रिजेक्ट खालामो आरो बेखौ जों अपोज खालामो। जोंनि दाबिया जाबाय जे उदालगुरि नामजों बिटिआरनि सिङाव थानाय मोनद' विधानसभा समष्टिखौ लानानै जोंनो लकसभा समष्टि नांगौ। खारन 2008 सननि डिलिमिटेशन जि कमिशन दङमोन 2008 सननि जि ड्राफ्ट बेयाव क'क्राझार आरो उदालगुरि मोननै लकसभा बिटिआरनि सिङाव क टार्मिनास बेखौ होनाय जादोंमोन। नाथाय एबार इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जि ड्राफ्ट बे ड्राफ्टआव दरं मुंजों 11टा विधानसभा समष्टि जेराव लार्जेस्ट माने पपुलेशन दङ, जेराव लार्जेस्ट भटार दङ, 6 शिड्यूल आरो नन 6 शिड्यूल बेखौ टटेलि भायलेट खालामनानै अगणतान्त्रिक आरो माने संबिधान बिरोधी संबिजित बिरोधी आरो जोंखौ खोमसियाव लाखिनानै डार्कआव लाखिनानै 6 शिड्यूल आरो नन 6 शिड्यूल मिक्स खालामनानै बे समष्टिखौ दानाय जादों। आरो बेजों सोरनि लाब दङ बा सोरनि सार्थआव बानायनाय जादों जोंहा सन्देह दङ। दा बेखायनो डिफुआ मोनद' विधानसभा समष्टिजों मोनसे जुदि लकसभा जानो हायोबा कार्बि आंलं आरो डिमा हासावआव आरो लोगोसेनो करिमगन्जआ मोनद' विधानसभाजों जुदि मोनसे लकसभा जानो हायोबा बिटिआरनि सिङाव क टार्मिनास मोनद' विधानसभाजों मानो उदालगुरि नाम जानो हाया। दा बेखायनो जोंनि गिबि दाबिया जाबाय मुङा उदालगुरि जानांगौ। नैथिया जाबाय बिटिआरनि सिङावनो क टार्मिनास लकसभा समष्टि बानायनांगौ आरो बेखौनो जोंनि दाबि खालामदों। बड'लेण्ड आन्दलननि बड'लेण्ड सोमावसारनायनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गुबै धारायानो जाबाय राजखान्थियारि मोनथाय आरो आत्मनियन्त्रण गावखुंथाय आरो बेखौनो लानानै 1135 जन मुंख्लं जाबाय। BLT आरो NDBनि हाथियार लानानै सोमावसारनायनि आन्दलनावबो 4-5,000सो मुंख्लं जादों आरो बे आन्दलननि धारायानो जाबाय राजखान्थियारि मोनथाय। गणतान्त्रिक देशआव राजखान्थियारि जुदि जोंहा अधिकार गैयाबा संबिधानिक जोंहा जुदि अधिकार गैयाबा जोङो बेयाव थांना थानायजों थैनायजों माने एखे समान। दा बेखायनो दिनै जोङो BSc BTC BTR मोनबाय नाथाय बेनो आल्टिमेट नङा। दा बेखायनो जोंनो गावनि जायगायाव गावनि माने राइट्सखौ एन्जय खालामनो हानाय एन्टारटेन खालामनो हानाय कन्स्टिटिउसनेल जि प्रभिजन दङ भारतनि पार्लियामेन्टआव रिप्रेजेन्टेटिभ हरनो हानाय आरो फारसेथिं जोंहा जि पलिटिकेल मोनसे माने राइट जि थानांगौ आरो बेयाव जोंनि जि रैखा कब जोंनि जि प्रभुत्व जोंनि जि डमिनेन्स बेखौ जों जुदि लाखिनांगौबा जोङो काउन्सिलनि सिङावनो जों गावखौनो मजबुत खालामनांगोन। दा बेखायनो जोंनि सोंलुआ जाबाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियासिम जे जोंखौ डार्कआव लाखिनानै मा सार्थआव बेबायदि खालामनाय जादों आरो बेखौ जों टटेलि अपोज खालामदों। आरो दिनै आर्टिकल 332 जि मोनसे कन्स्टिटिउसनेल जि प्रभिजन दङ पारा 16आव बेबायदियै रिजार्भेशना दिनै बांनांगौमोन। दिनै भेरगावखौ ST रिजार्भ खालामनो हायोमोन, गबर्धनाखौ हायो, बिजनीखौ हायो आरो बावखुंग्रिखौ हायो। नाथाय 6टा विधानसभा समष्टि सिगाङाव जि दङ बेखौनो दिनै एक्जिस्टिं लाखिदों। दिनै राभा हासङाव माने रिजार्भेशन बांहोदों। दिनै माने धेमाजि जिल्लायाव रिजार्भेशना दिनै माने इनटेक्ट दङ। दा बेबायदिब्ला बिटिआरआव मोनब्रै विधानसभा समष्टिखौ ST खालामबावनांगौ आरो फारसेथिं गहपुरा ST जायो, मरिगावआ ST जायो। नाथाय बेफोरखौ दिनै जलान्जलि होनानै इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जि ड्राफ्ट खालामदों बेनि सायाव जोंहा खुद्रिखांनाय दिनै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेयाव बर'नि गासै माहारियारि आफादफोर बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद, ट्राइबेल संघ आरो हारिमु आफाद गासैबो बेयाव बाहागो लादों। दा बेखायनो बर'नि हारिनि खैफोदनि समाव हारिनि सार्थआव माहारियारि आफादा जेब्लाबो गसंथालांगोन आरो बे मेटारखौ लानानै फैबाय थानाय 3 तारिखआव आरोबाव धरना आरो रेली विधानसभा समष्टि पर्यायाव लागोन। इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि 11 तारिखनि सिगां कोअर्डिनेशन कमिटिया मेमोरेन्डाम साबमिट खालामगोन। दुलाराय बर' फरायसा आफादाबो आलादायै खालामगोन
आरो 20-21 जुलाइ दानाव जि मोनसे जोङो डेट मिथिदों बे डेटआव फैयोब्ला जों थोंजोङै कमिसनखौ लोगो हमनानै सावरायगोन बे जोंनि गुबै एजेन्डा आरो हाबाफारि ना बिधान सभा आरो लकसभानि बेलायाव कटारमिनास जानांगौ बिटिसिनि बेलायाव बे बाथ्राया माने बिटिसि 2003 एकर्डनि समाव 4.7 आव डिलिमिटेशननि मेटारा क्लियारलि मेनसन दङ संबिधानाव प्रभिजन दङ आर्टिकेल दङ आरो डिलिमिटेशन कमिसना जेला बेखौ खालामनो नागिरदोंमोन आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जि खालामबाय थादों बेयाव बे क्लियार काट माखासे गाइडलाइन क्राइटेरियाफोर दङ दा बेखायनो गुबुन जिल्लानिफ्राय जोंनो हरदेरनानै दरंनिफ्राय जोंनो माइनरिटि रिलिजियास माइनरिटि माखासे ग्रुपनि मानसिफोरखौ हरफादों माखासे बर' गैयै 12,000 माने पपुलेशनखौ जोंनो हरदों नलबारिनिफ्राय धमधमा आरो घग्रापार एरियानिफ्राय 16,000सो भटारखौ बाक्सायाव दाननानै हरदों बे टटेलि मोनसे इलिगेल माने मोनसे एक्टिभिटी जोङो भिलेज इनक्लुजननि बाथ्रा बुंदों फारसेथिं बर' मानसि गैयै बा ट्राइबेल मानसि गैयै पपुलेशन आरो एरियाखौ जोंनो इनक्लुड खालामदों दा बेखायनो बेफोर खामानिया जोंनि जि अस्तित्व जोंनि जि राइट्स बेखौ माने टटेलि मोनसे डेन्जाराव लांनो नागिरनाय आरो बेखायनो जों आसाम सरकार भारत सरकारखौ जों बुंदों एकर्ड इमप्लिमेन्टेशना थाबैनो जानांगौ डिलिमिटेशन जि प्रसेस बे प्रसेसआव जोंनि राइट्सखौ जों मोननांगौ जों बुंदोंमोन जे माजबाट जि बिधान सभा बे मुंखौ सोलायनानै मोनसे गुबुन होनांगौ गबर्धना बिधान सभाखौ सालबारि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन माजबाटखौ अरां नङाबा रौता होनांगौ होननानै बुंदोंमोन दा बेयाव माखासे रिजन दङ आरो बेनिखायनो जोङो बेखौ बुंनाय जादों किन्तु बे खामानिखौ बिथांमोना मावाखै आरो बेखायनो जोंनि दिनै खुद्रिनाय जोंनि रागा जोंनायखौ जों फोरमायदों दा बेखाय उननि समाव जोंनि जि प्रटेस्ट बे प्रटेस्टआ कन्टिनिउ थागोन डेम'क्रेटिक देशआव गणतान्त्रिक भाबै जोंनि जि गोसोनि साननाय खुद्रिनायखौ जों गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जोङो सरकारनो फोरमायगोन आरो इलेक्शन कमिसननो जों फोरमायगोन मोनसे अभारनाइट एक्टिभिटी जोङो इलेक्शन कमिसननो जोङो एबसुनिफ्राय दाबि होदों गासै पलिटिकेल पार्टी माने बिटिआरआव जायफोर माने आनसलिक पलिटिकेल पार्टी दङ बिथांमोनाबो साबमिट खालामदों आंनि मिथिनायाव बे इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा उदालगुरि जानांगौ एबसुनिफ्राय होनाय जादों बर' थुनलाइ आफादा होदों गुबुन गुबुन आफादफ्रा होदों किन्तु अभारनाइट बेखौ जोंखौ अन्धकाराव लाखिनानै खोमसियाव लाखिनानै दरं मुं होनानै आरो दरंनि आरो कामरुपनि बे माखासे ओनसोलफोरखौ सोदों दिनै जोङो माबा मोनसे कारनाव जोङो बेखौ डिसकास खालामनो हायो जे आनडिभाइडेड दरं गरेस्वर आरो तामुलपुरखौ लाखिनानै बिधान माने लकसभा जानो हायो नामा बे बाथ्रानि सायाव जोङो डिसकास खालामनो हायो किन्तु रङिया आरो कमलपुरखौ जोंनि सोनायाव जोंहा माने 100% घोर आपत्ति दङ जोंनि प्रथम दाबिया जाबाय बिटिसिनि सिङाव बिटिआरनि सिङावनो लकसभा जानांगौ आरो मायबा मोनसे कारनाव जोङो आन्डार डिसकासननि मेटाराव आनडिभाइडेड दरंखौ जोङो बिबेचना खालामनो हायो किन्तु रङिया आरो कमलपुरनि सायाव जोंहा घोर आपत्ति दङ बे बाथ्राखौ आं दिनै स्पष्टयै बुङो आरो बेखायनो जोंनि प्रटेस्टआ जाबाय कटारमिनास जानांगौ बिटिआरआव जानांगौ आरो बे बाथ्राखौ जोङो स्पष्टयै बुंबाय।